IWMP project ni bisingte talkisha shikang belbari amchani hukpar khane khorok jisano power tiller yaphatjakmani pia borok ni hamgrani bagai yaphatjakmani no shaknainya khai power tiller orai poroi khlaimani nukjakha pharshalo sector officer SI officer belbari amsayo power tiller bakjakne khorok jisani nogo thangai nugikha khorok jisa nukhuni bisingo gobangkok nukhungono grei te Shungjakmani yagulo juda koklam narakma bai phane 10 tarik ni bisingo bakjaknai rokni nogo power tiller machine tubui phundugui manyakhe borokni phase kubui majra nahnani bagai borsaka officer Sengtini Batch 5 IWMP Belbari Micro Water Set ni andaro je power tiller beneficiary 2021-22 जों 11 जनानि आरो नगो थाङै जों भिजिट खालायलायखा भेरिफिकेशन खालायगासिनो भेरिफिकेशन टीम रक बाय जों आरो बाक्सा नगो बेनिफिशियारि रंनो मानिखा बाक्सा नगो बेनिफिशियारि रकरै आरो थाङै जों जतन नगोनो थाङै जों प्राय 5-6 जनानि नगो जों पावर टिलार मानिखा ताई जे नगो गरि बर रगनो जों बरगनि नकनि जे बरगनि आति सजन तंनाय ते बर नुखुं जे बर तंनाय रबे कक सावै जों साइमांखा बंनि पावर टिलार रक बरगनि मामा बा बंनि काकासनि नगरगो तंगो जों हाइफनो सागो बरगनो जे नगरनि मामा बा नं काकासनि र तंफनो फाइनाय 10 तारिख नि बिसिंगो जातियाव आरो तुबनांथुम तुबुबै जे IWMP जे माइक्रो वाटर सेट नि कमिटि न जानो गै सिनि अफिशियल स्टाफ जे तंनाय सार्कल इंचार्ज बिनि आरो कासि इनफरमेशन ना बागै आइनो हाय सुदाबो सिमिया जे विलेज न जे परिचालना खायतंनाय जे विलेज कमिटि बरंबो इनफर्म बाके खायजागनाय आबनबो जों साइरजाक सो ओंखाय आनि टीम जे जों अफिशियल टीम फेमिनि आरो जों अबनो जों खायलेके तै जदि फाइनाय जे पाम्प सेट बा स्प्रे मेसिन रगो जों आरोबो विलेज कमिटि बाय बनि कनसार्न नावनो जाते दाबलिं यातिके जाते जे माने रसिनी जे सरकारी तरफ থেকে आबो जे बेनिफिशियारि बबिनि शर्ट कामनो व्यवहार खायनांथों यूज खायनांथों सगाबो नायो जाते ओ बेलबारि आमसाय डेभलप थों तेबो उन्नतं थों सगाबो नायो आसन ओके जे 10 तारिख बिसिंगो बरो किफली नगतु बियांके न रापुरतम आफरो जों रिपोर्ट कायसारनाय रिपोर्ट मानुअल सिनि साकाव जारा सुपरियर अफिसार संनाय बरकताम सिद्धांत ना जों आ सिद्धांत अनुसार जों एक्शन नानाय टोटल कयजना त टोटल पावर टिलार दं 11 जना बेनिफिशियारि औ हामबाय पश्चिम बेलबारि बिसिनि चेयारमेन जों दिनै भिजिट खालामनायखौ हायसे IWMP प्रजेक्ट नि जे ट्राक्टर सटिक बाबि दा बेनिफिशियारि रक नगो सकपायका बा भाइरास दंनै जों जोंनि सेक्टराव बेसार जोंनि SI फाइलाय जों भिजिट खायका टोटल आंनि भिलेजा दङ जोंनि नलेज सकपाय माने 11 टा एरपरे नगो मानजाखा 6 टा বাইরে মামা কাকা नै आमथै दङ 4 टा बिक्री फालजाका कायसा सन्जित देबुरमानि गत जे मालिक न जे बेनिफिशियारि न साका आं फालिरका 1,25,000 नै याव हाय गिजे ओ फालजामानि न नरकता तामनाय जों तो अफिसियेल नि काज अफिस डिपार्टमेन्ट नि जों बंग न सिनि सेक्टर बिचार सिनि SI जों बंग न साब्रनाय सिनि पंचायत नि नलेज अब करै जों सामिया जों सिनि 9 बडी जों सामिया सिनि नलेज करै अब बरक ताम खाय जुदिनो सरकारनि बरकनो फाइ अकु खायमि आंकांके आमनो एक्शन खायमि आंकांके जों पंचायत बडी सिनि ग्रामबासी जों ताम खायमान जों जायतगै नायलायनाय हाय गिजे नरक 10 तारिख जरा डेट तो रखा आपनि बिसिङाव बरक किफली तो बियांके नरक ताम 10 तारिख तो जों 10 तारिख गाके अफिस नि बरक साका जों 10 तारिख दरा नासिंनाय आबन बेरनि बरक बहायनि खायनाय जों अफिसियेल थेके बेरक एक्शन नानाय अब हायनि सावता जों बचिनि पंचायतै जों ताम खायमानाय आबो नायलायनाय बन गरैसा बरक हनैसे बन रिमानि गाके नगनो तंना नांजागौ जों गाके चिनि बटि गबनो फालनानै तो जों रियाबले अब हायता